लांगोनायाव फैबाय थानाय जि जानो गोनां बिटिसि इलेक्शन बे इलेक्शनजों सोमोन्दो लाखिनानै थांनाय 27 जानुवारियाव जोंहा जितु बर'नि मोनसे एकर्ड जानानै थांबाय बे जायखौ जों बिटिआर एकर्ड होननानै मोनथिनो मोनदों बा मिन्थियो बे एकर्डनि सोमोन्दैबो गोबां खोथा सावरायलायनो थाखाय नैबे बेलासिनि समाव लिंथुमनाय बे सावरायमेलखौ दैदेनलांनाय मानाव गेदेर सामलायगिरि नैबे मेलावनो नुजाथिफैनो हानाय नोंथांमोननि गामिनिनो गोबां गामिनि गागिफोर गामि आफादनि आफादगिरि नेहाथारि आइजो आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बे मेलावनो नुजाथिफैनो हानाय आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन आरो नैबे मेलावनो आंजों फैफानो हानाय बर' वुमेन्स जस्टिस फरामनि मावथि लोगो नोंथांमोन आरो लोगोसे BPFनि गोबां मावथि लोगो नोंथांमोन गिबियावनो आङो नोंथांमोननि गासैनिसिमबो बर' वुमेन्स जस्टिस फरामनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो मान बावनायखौ बावहरग्रोयो। दिनै नोंथांमोना बयबो मिथियो जोंहा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर'हा मोनसे एकर्ड जानानै थांबाय बेनि सिगाङावनो जोंहा 1993 मायथाइयाव BAC एकर्ड जादोंमोन आरो 2003 मायथाइयाव जोंहा BTC एकर्ड जादोंमोन आरो बे एकर्डफ्रा सोरजों माबायदि जालांदोंमोन बेखौ नोंथांमोनाबो बयबो मिथियो। दिनै नोंथांमोना बयबो मिथियो BAC एकर्डनि उनावहाय जेब्ला BTC को BLTआ हाथियार लानानै नांनानै जुजिनानै सोरखारजों सावरायनानै एकर्ड खालामदोंमोन बिनि उनाव बिथांमोना दिनै BTC को 15 बोसोर BPFआ हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव सालायबोदोंमोन आरो दिनै जोंहा थांनाय 27 जानुवारियाव जि एकर्ड जालांबाय जायखौ जोङो दिनै बिटिआर एकर्ड होननानै मिथियो बे एकर्डआ दिनै माबोरै जालांखो सोरनि थाखाय माबादि जानांगौआ माबायदि एकर्डआ जानानै थांखो बेफोर खोथाखौबो जों गुवारै नोंथांमोनजों सावरायगोन। दिनै बे एकर्डनि सोमोन्दै बुंनो थांनायनि सिगाङावनो आङो दिनै NDFBनि खोथाखौबो बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला नैबे बिटिआर एकर्डआ जोंहा NDFBजोंसो जानो गोनांमोन आरो NDFBआ दिनै मानि थाखाय नांदोंमोन जुजिदोंमोन बेखौ नोंथांमोनाबो बयबो मिथियो। बेनिखायनो दिनै आं बे NDFBनि गोलाव संग्राम खालामनायनि सोमोन्दैबो आं एसे नोंथांमोननि खाथियाव बिबुंथि लाखिगोन। बिनि उनावहाय दिनै एकर्डआ दिनै माबायदि जानांगौमोन आरो मानो नांगौ बादि जों साननाय बादि जों सिमां नुनाय बादि मानो जायाखिसै आरो सोरनि फाव फान्दायनायाव दिनै बे एकर्डआ मोजांसिन जानो गोनाङा गाज्रि जाखो बा मानो जों लुबैनाय बायदि जायाखिसै बेफोरखौबो आं गुवारै बुंथिगोन। दिनै नोंथांमोना बयबो मिथियो 1980 मायथाइयाव NDFBखौ नोंथांमोननि बयबो सिनायजानाय रन्जन दैमारि बिथाङा मा खालामदोंमोन जोनोम होदोंमोन। बर'फ्रा गुबुनफोरजों नासय जानाय गादब जानायनिफ्राय उदां खालामनो होननानै बर'फोरखौ उदांयै खर' दैखांनानै थांनानै थानो हानाय बायदियै मोनसे आलादा हादोरनि सिमां लानानै रन्जन दैमारि बिथाङा NDFBखौ 1982 मायथाइयाव जोनोम होदोंमोन आरो बे जोनोम होनायनि उननिफ्राय बिथांमोना नै दाखालि बिटिआर एकर्ड जानायसिमहालासै मा खालामदोंमोन बिथांमोना संग्राम खालामबाय थादोंमोन जोंनि हारिनि थाखाय हारिखौ उदां खालामनो आरो बर' हारिया गावनि आखायावनो मोजां मोनसे खुंथाय बेबस्था लानानै सासन खालामलांनो हानाय बायदि BTCनिख्रुइ साबसिन हामसिन थोजासे बर'फोरनि थाखाय लाबोनानै होफैनो होननानै बिथांमोना जुजिबाय थादोंमोन नांबाय थादोंमोन आरो बेखिनि गोलाव जुजिबोनाय नांनायाव दिनै नोंथांमोननि लावखाथा एरियायावबो गोबां सुबुंफोरा मुंख्लं जालांदोंमोन। जोंहा मोनसे समावहाय जोंनि बर'फोरनि गेजेरावनो बिदा फंबायजों बुथारलायनाय सिथारलायनाय होसोलायनाय गोबां दुखुनांथाव जाथायफोरा जालांदों। जों दिनै बेफोर जारिमिनफोरखौ बुरखाङोब्ला जों मालाबाबो खौसेयै खामानि मावनो हानाय नङा। नोंथांमोननि जायगाया लावखाथा एरियाया जोङो गोदो बेफोरबादि जायगाफ्राव नोंथांमोननि जायगाफ्राव फैनानै जों बेरायदोंमोन गिदिंदोंमोन गोबां जायगायाव जोङो बे सिमला एरियानि खना खनला जोङो मा खालामदोंमोन बर' वुमेन्स जस्टिस फरामनि मावथि हिसाबै जों गोबां जायगायाव गिदिंदोंमोन आरो बेनिखायनो दिनै लावखाथाया आंनि थाखाय गोदान जायगा नङा। आं बे गामिनि मुंखौ गोदोनिफ्रायनो खोनाबोदों आरो मिन्थियो नोंथांमोननि जायगायाव जिबादि जाथायफोरा जालांदोंमोन गिख्रंथाव जाथाय जोंहा जोंनि बिदा फंबायनि गेजेरावनो BLT आरो NDFB गावथारलायनाय बुथारलायनाय होसोलायनाय बेबायदि गोबां जाथाया जालांदों आरो नोंथांमोननि न'खरनिफ्रायनो गोबां सेंग्राफोरा मा जालांदों मुंख्लं जालांदों। आं बिनिखायनो दिनै नोंथांमोननि खाथियाव दिनै जायफोरा हारिनि मुङै सोरबा BLTआनो जा सोरबा NDFBआनो जा आरो सोरबा BLTबो नङा NDFBबो नङा नाथाय जोंनि बिदा फंबायनि नांलायनायाव
बिथांमोनाबो जायफ्रा जिउ गोमानांबाय बिथांमोनखौ आङो खर' गंग्लायै खुलुमहरो आंबो सासे मुंख्लंनि बिसि नै एसे आगोलावसो आं सासे आंनिनो लोगो सिनायनाय लोगो मोनबाय आंनि फिसायाबो 2003 आव 2003 सनाव भुटान अपारेशनाव गोमानानै दिनैसिम बिथांनि गोथै सह आं मोनाखिसै बेनिखाय जोंहा जोंनि गेजेराव गोबां दुखुनांथाव जारिमिन दङ नोंथांमोना हयथ' बिथांनि मुंखौ खोनादोंमोन बै समावहाय बि रागदाव होननाय आं बिथांनिनो बिसि बेनिखाय दिनै नोंथांमोना नोंथांमोननि जायगायाव जिफोरखौ नोंथांमोना मोनबोदों जि दुखु खस्थ'खौ जि गोरबोआव नोंथांमोना जि दुखु लानानै थांनानै दङ बेबायदि एखे दुखु एखे सहायनांनाया दिनै आंनियावबो दङ बेनिखायनो नोंथांमोननि बे दुखु जारला नोंथांमोननि सहायनांनाय नोंथांमोननि गोरबो सिङाव थाखोमानाय जिफोर दुखु बेफोरखौ आंबो मा खालामनो हादों मोनदांनो हादों नाथाय दिनै जोङो बै थांखांनाय घटनाफोरखौ सानखांबाय थायोब्ला सोर सोरनि थाखाय थैनांखो सोर सोरखौ होसोनानै बुथारखो जों बेखौ दिनै रायलायबाय थायोब्ला जों हारि हिसाबै गोख्रोङै थांना थानो हानाय नङा बेनिखायनो दिनै जेब्ला NDFB-आनो हाथियारखौ गथायनानै सोरखारजों रायलायनानै पिस एकर्ड सान्थि सुक्ति खालामबायब्ला जोंबो रायजो राजाफ्राबो थांखांनायखौ दसे बावगारथ'नानै बयबो ज'है आवगायलांनि होननानै जोंबो ओंखारबोदों दिनै NDFB-आ जिथु सिमांखौ लानानै नांदोंमोन जुजिदोंमोन बिथांमोना जे आलादा हादरनि सिमां लानानै नांदोंमोन जुजिदोंमोन बर'फोरनो मोजां मोनसे फिथाइ होफैनो होननानै नांदोंमोन जुजिदोंमोन बे नाथाय दिनै सिमाङा सिमाङैनो जानानै थाबाय बिथांमोना जेब्ला सोरखारजों गिबि खेबनि थाखाय 2005 मायथाइयाव सिजफायार खालामदोंमोन सिजफायार खालामनायनि उनाव बिथांमोना आलादा रायजोनि आलादा हादरनि सिमांखौ नागारनानै आलादा रायजोखौ लानानै बिथांमोना सोरखारजों सावरायबाय थादोंमोन आरो बे सावरायबाय थानायाव मोनसे समाव 2008 मायथाइयाव NDFB-आ दोलोनै जानानै मा जादोंमोन गावस्रानानै थादोंमोन नाथाय बिथांमोना गावस्रानानै थाब्लाबो दोलोसेया सोरखारजों सावरायबाय थादोंमोन दोलोसेया जों हाथियार लानानैनो नांफिनबावनो होननानै हाग्रायाव थानानै नांबाय थादोंमोन बिथांमोना बुजा बुजिनि गेजेरजों बे नांनाय जुजिनायखौ आवगाय होबाय थादोंमोन आरो जेब्ला 2010 मायथाइयाव रन्जन दैमारि बिथांखौ बांलादेशनिफ्राय हमना लाबोनानै जेलाव सोनानै दोनफैबाय बिनि उनाव सोरखारा बुंबाय बिथांखौ जेलाव थांना लोगो हमनानै बुंबाय नोंथाङाबो सावरायदो जों सावरायनानै नोंथांमोनाबो NDFB-नि समयसाखौ फोजोबदो जोंबो नोंथांमोनजों सावरायगोन बिनि उनाव बिथांमोना काउन्सिलाव सावरायलायनानै बिथांमोनाबो सिजफायार खालामबाय 2013 मायथाइयाव आरो बेबायदि सिजफायार खालामखांनायनि उनाव दिनै NDFB हिसाबै 2005 मायथाइनिफ्रायनो सोरखारजों 15 बोसोर रायलायदोंमोन आरो रन्जन दैमारि बिथाङाबो 2013 मायथाइनिफ्राय नै दाखालि एकर्ड जानायसिम बिथांमोननि हानजायाबो सोरखारजों 7 बोसोर सावरायबाय थादोंमोन दिनै NDFB-आ मानो 22 बोसोर सावरायखो मानो मोनसेया 15 बोसोर मोनसे हानजाया मानो 7 बोसोर 22 बोसोर मानो सावरायखो खारन जे जिनिसफोरखौ NDFB-आ बिदोंमोन बर'नि थाखाय जायफोर मोननांगौफोरखौ बिदोंमोन बेखौ सोरखारा होनो नागिराखैमोन आरो सोरखारा जेखौ होनो नागिरदों बेखौ NDFB-आ गनायाखैमोन मानो होनोब्ला NDFB-आ मोनसे सिमां नुनानै जिथु दावहा नांदोंमोन बिथांमोननि सिमाङा जाबाय BTC-निख्रुइ साबसिन हामसिन जिहेतु BTC-आ जोंनि थाखाय मोनब्रैल' डिस्ट्रिक्ट जोंहा NDFB-आ दिनै धेमाजि लखिमपुरनिफ्राय लानानै वेस्ट बेंगल कार्बि आंलं बहाबा डिमापुरहालासै जोंनि बे NDFB-नि मावथिफोरा दैदेनगिरिफोरा दङ बेनिखायनो गासैनोबो जाहाथे खनसे लागैनो मोनसे मोजां सासन खालामनो हानाय बेबस्था लाबोनो हानाय बायदि बिथांमोना नांबाय थादोंमोन जुजिबाय थादोंमोन बेनिखायनो बिथांमोना गोलाव 22 बोसोर सोरखारजों दाम दर खालामनानै सावरायबाय थादोंमोन नाथाय नै दाखालि BTR-आव बिथांमोना सहि होनांबाय बे BTR बादि सुक्तिखौ जुदि NDFB-आ खालामनो हास्थायनायमोनब्ला बेयाव बेखौनो लानानै गनायनानै सहि खालामनायमोनब्ला दिनै NDFB-आ 34 बोसोर नांनो दरखारानो गैयामोन 22 बोसोर सोरखारजों सावरायबाय थानो गोनां दरखारानो गैयामोन नै बेखिनिखौ नाजावनायमोनब्ला सिजफायार खालामना फैनानै बोसोरसे नङा बोसोरनै नङा 5 बोसोराव बे एकर्डआ मालाबानो जालांगौमोन नाथाय बिथांमोना गनायैखाय सोरखाराबो होनो नागिरैखायसो दाम दर खालामनानै दिनै 22 बोसोर बिथांमोना सावरायबाय थादोंमोन आरो बे सावरायबाय थानाया मोनसे समाव जोबहैगौमोन आरो सोरखारा बुंदोंमोन जों सेपारेट स्टेट होनो हायाब्लाबो आलादा रायजो होनो हायाब्लाबो बिनि गाहायाव जुदि NDFB-आ इउनियन टेरिटरिनि खोथा बुङोब्ला अट'नमास स्टेट उइदिन स्टेट होननाय स्टेटनि सिङावनो आरो मोनसे रायजो
रायजोनि सिगाङावनो आरो मोनसे रायजो जुदि बेखौ बियोब्लाबो जों होनायनि थाखाय राजि होननानै सोरखारनिफ्राय बुंनाय जादोंमोन। आरो जुदि बे खोथाखौनो लानानै दिनै NDFB जों एकर्डा जानायमोनब्ला मा जागौमोन, जोंहा BTC-निख्रुइ साबसिन हामसिन जों फिथाइ मोननो हागौमोन। नाथाय दिनै बे जिनिसा मानो जायाखिसै, सोरनि फाव फान्दायनायाव, आं दिनै नोंथांमोननो बुंगोन। दिनै नोंथांमोना बयबो मिन्थियो, आगुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा दिनै NDFB-नि जिथु संग्राम बेखौ बिथाङा गेजेराव हाबसननानै दिनै लाथिख' खालामनानै दोनबाय। दिनै नोंथांमोननि जायगायाव जायफ्रा NDFB-नि मुङाव जिउ बावबाय बिथांमोननि सिमांखौ दिनै मा खालामबाय, प्रमद बर' बिथाङा लाथिख' खालामनानै दोनहैबाय। जेबो मुल्य गैयैबायदि खालामनानै दोनहैबाय। आं बिनि जाहोनखौ बुंगोन। दिनै नोंथांमोना बयबो मिथियो, जेब्ला NDFB-जों सोरखारा सावरायबाय थायो, NDFB हारसिंजों सावरायदोंमोन, प्रमद बर' बिथांजों बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ लाफानानै खुनु दिन सावरायाखैमोन। बिथांमोनजों NDFB-आ जिहेतु हाथियार लानाय संगठन, दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु मोनसे फरायसा आफाद, गणतान्त्रिक आन्दोलन, गणतान्त्रिक भाबै आन्दोलन खालामनाय मोनसे गणतान्त्रिक अर्गेनाइजेसन, डेम'क्रेटिक अर्गेनाइजेसन, बेनिखाय बिथांमोनजों सोरखारा आलादायै सावरायोमोन। बेनिखाय NDFB-नि जिथु सुक्ति, बे सुक्तियाव बिथांमोना सहि होफानो मोननायनि मोन्थाया गैयामोन। नाथाय जेब्ला सोरखारा नुबाय, दिनै रन्जन दैमारि बिथाङा जिउ जोबजासिम जोबथेसालियाव दङ, धीरेन बर'खौ गबिन्द बसुमतारी बिथाङा होखारबाय, सावरायग्राया म्यानमाराव दङ। गबिन्द बसुमतारीया 2013 सननिफ्रायनो एबसुनि दैदेननायाव आन्दोलनाव थांफानानै प्रमद बर' बिथाङा जि बुङो बेखौनो खोनासंनानै प्रमद बर' बिथांनि खिबु खिबु खारफानायाव दिनै सोरखारा मोनथिबाय, दिनै दाम दर खालामनो हानाय मानसि दिनै बर'नि गेजेराव गैया। बेनिखाय मा खालामबाय, जे सोरखारा नुबाय दिनै बर'फ्रा मोननै रोखोमनि आन्दोलन खालामबाय थादों। मोनसेया जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद प्रमद बर'नि दैदेननायाव डेम'क्रेटिक भाबै, गणतान्त्रिक भाबै मा खालामदों, आलादा रायजो बिनानै आन्दोलन खालामबाय थादों। आरो फारसेथिं NDFB-आ मा खालामदों, हाथियार लानानै बिथांमोनाबो नांनानै सोरखारजों सिजफायार खालामनानै आलादा रायजोनि सायावनो सावरायगासिनो दङ। बेनिखाय सोरखारा सानबाय, बे खनसेयावनो प्रमदखौबो लाफानानै मा खालामनोसै, ज' खालामनानै आलादा रायजोखौथ' होआ होनखाबाय, प्रमद बर' बिथाङाबो मोनथियोमोन आलादा रायजोखौ सोरखारा होनो हाया होननानै। बेनिखाय बिथाङाबो मा खालामबाय, बै जेब्ला सोरखारा बुंबाय NDFB-जों सुक्तिखौ खालामथारनोसै होननानै बुंनाय लोगो लोगो मा खालामबाय, प्रमद बर' बिथाङाबो बे सोरखारजों लोगोसे हाबफानानै मा खालामबाय, नैबे फिसायावनो गंग्लायनानै मा खालामबाय। मानो होनदों आं, बिनि जाहोन दङ। खारन दिनै NDFB-आ जिथु चार्टार अफ डिमान्डखौ बनायनानै जि मडेलिटिखौ बानायनानै सोरखारनो गथायदोंमोन, बेयाव थानाय मोनसेबो दफाया दिनै नैबे बिटिआर एकर्डआव हाबफायाखै। दिनै बे जिथु एकर्ड जाबाय, बे NDFB-नि चार्टार अफ डिमान्ड नङामोन। बेखौ सोर बानायखो, प्रमद बर' बिथाङा सिरि सिरि थांखोमानानै बै इन्टारलकेटर, जाय मानसिखौ सोरखारा एपइन्टमेन्ट होनानै NDFB-जों सावरायनांगौ होननानै भारत सरकारा होनानै दोनदोंमोन, बिथांनि आखाइनिफ्राय सावरायनायखौ हाइजेक खालामनानै प्रमद बर' बिथाङा IB-जों लोगो जानानै मा खालामबाय, मोनसे गोदान मडेलिटि तैयार खालामबाय, माने रेडि खालामनानै बनायनानै बिनि सायावनो गासैखौबो हमना लांनानै लाबोनानै सहि खालामबाय। दिनै जेब्ला NDFB-नि सेंग्राफ्रा बुंबाय, जों जेखौ सहि खालामदों बेखौ जोङो गनायनो हाया। जोंहा मानो गनायनो हाया, दिनै जेखौ NDFB-आ सान्थि सुक्ति होननानै गनायनानै सहि खालामबाय, नाथाय सान्थि सुक्तिनि गेजेरजों दिनै बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा जेलाव थांफिननांनायखाय दिनै NDFB-नि सेंग्राफ्रा गोजोननाय गैया होननानै बिथांमोना बुंदों। दिनै बेखौ बुंनायखाय UPPL-नि मावथिफ्रा, बिथांमोननि सापर्टारफ्रा बुंदों, बिदिब्लालाय माने NDFB-आ सहि खालामनाय, रन्जन दैमारियालाय मानो सहि खालामनाय। दिनै बिनि जारिमिनखौबो आं सुंद'यै बुंगोन। दिनै रन्जन दैमारि बिथाङा जिउ जोबजासिम जोबथेसालियाव दङ। बिथांखौ एकर्ड खालामनायनि, सहि खालामनायनि सानसे सिगाङाव गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय दिहुननानै लांदों। जाय मानसिया जिउ जोबजासिम जेलाव जोबथेजानानै दङ, बिथाङा दिनै थांनानै 2 घन्टानि गेजेराव, सानसेनि गेजेराव माबेखौ सोलायनो, माबेखौ नाङा होननो, माबेखौ गनाया होननो। सावरायग्रा बिथांमोनखौ म्यानमारनिफ्राय 10-15 दिन सिगाङाव लानानै फैदों, दिल्लीयाव लांनानै बिथांमोनखौ हटेल सिङाव सोनानै दोनहैजोबदों। रावजोंबो रायलायलायनो सुबिदा होआखै। सावरायग्रानिया आलादा, रन्जन दैमारिखौ आलादा रुमाव, सोरबा धीरेन बर' बिथांनि ग्रुपखौ आलादा रुमाव, आरो सोरबा एबसुनिफ्रा गबिन्द बर' बसुमतारी बिथांजों
लोगोसे मोनसे जायगायाव बेबायदि आलाय सिलाय गावबा गाव दोननानै गावजों गाव सावरायलायनो मोननायनि खुनु परिबेस होआलासिनो नैबे एकर्डखौ खालामहोदों। दिनै NDAP नि दैदेनगिरिफ्रा धीरेन बर' जाया नोंथांमोननि नैबे कख्लाबारि समष्टिनि केन्डिडेट बिथाङा दसे उनाव नुजाफैगोन बिथाङा बुंगोन एकर्डआ माबायदि जालांनाय बिथाङा गाव सासे सागानगिरि मा अबस्थायाव बिथांमोना सहिखौ होनांनाय सोरखारा माबायदि बिथांमोनखौ ब्लेकमेल खालामनाय माबायदि थगायनानै नारसोमनानै सहि होहोनाय सागान होहोनाय बेफोर खोथाखौ बिथाङा गुवारै बुंफोरगोन। बेनिखाय आं दिनै नोंथांमोना साननो हागौ बेलाय NDAP नङालासिनो बोरै बेफोरखौ मोनथियो नाथाय जोंबो बर' वुमेन जास्टिस फरामा जोनोमनिफ्रायनो जोङो NDAP नि बिथांमोननि जिफोर समयसा बेखौ लानानै जों बिथांमोनजों नांबोदों